बिराद गोथावनो बे अमाया बिराद मोनसे बेसेन गोसा जोंनि बर' हारियाव बेदर जानो होनोबा नागिरबाय थायो अमा थावख्रि नोंथांमोना बे नामखौबो लादों ओरैनो नाम ओरैनो बुस्थुखौ लाबोनानै बेयाव जाहोनो थाखाय कास्टमारखौ लाहार फाहार खालामदों मा बुंदों बेलायाव गिबियावनो खुलुमनाय थाबाय आंनि नामा रिंकु दैमारि जोङो नंगौ थारैनो खोनानाया सैथोआनो जोङो नैबे बर' हायथ' सभायाव अमा थावख्रि मुंनि मोनसे हटेल एबा खला जों खुलिनाय जादों बेयाव बर'नि ट्रेडिसनेल आइटेम्स आरो ट्राइबेलनि ट्रेडिसनेल आइटेम्सफोरखौ गासै भेराइटिस बिथिं अमा दिसि थावख्रि होननानै बुङोब्ला मिसआन्डारस्टेन्डिं जानो हागौ दिनै फिनाय थावख्रि होननानै बुङो बेखौ दिसि होननानैबो बुङो जायखौ जोङो सोरबाया थावख्रिबो होनो अबेबा जायगा लानानै सोरबाया दिसिबो होनो बेजों लोगोसे आरो जोङो एम्फौ लाथानिफ्राय लानानै खुसियानिफ्राय लानानै आरो फारौ हांसो लकेल दाउ लकेल ना एम्बु साम' नारजि अमा बायदि बायदि रोखोमनि जोङो भेराइटिसफोरखौ जों बानायबाय थादों आरो जोंनि हटेला जों 6 तारिखनिफ्रायनो जों खुलिनाय जादों 12 तारिखहालागै जेब्लासिम बर' हायथ' हबाया जोबगोन बिसिमहालागै जोंखौ मोनबाय थागोन बिनि लकेसना जाहैबाय बर' हायथ' हबानि सानजाथिंजाय अपेन मार्केट एरिया दङ जोंहा बेयाव गेटथिंनिफ्राय फार्स्ट गेटथिं हाबोब्ला लेफ्ट साइडजों फैनानै गेजेर खन्द'आव जोंनि खलानि मुङा बा हटेलनि मुङा अमा थावख्रि हटेल होननानै जोंहा गोजौआव बेनार होनाय दङ हटेलनि कालारा जाहैबाय गुफुर आरो गोमो स्क्रिनखौ नायब्लानो बयबो सिनायगोन फैयो बयखौबो जोङो हांख्रायहरदों बयबो फैनानै टेस्ट खालामफैयो जायफ्रा अमा दिसि बा थावख्रि मोनजायाखै बा बायदि रोखोमनि माखासे बेदरफोरखौ मोनजायाखैब्ला फैनानै बयबो टेस्ट खालामफैनो हागोन बयखौबो जों खावलायनाय थाबाय नोंथांमोना जिखिनि हटेल होबाय हटेल नोंथांमोनाव गोबां माने जोंनि बर' ट्रेडिसनेल जोंनि जानाय गासैबो बेयाव मोनजागोन जों खोनानो मोनदों मा मैगं होगोन नंगौ भेजिटेरियान जायोब्ला सोरबा नन भेज जायोब्ला नंगौ निस्सय बेयाव नन भेज गासैबो दंजोबो बेयाव आरो भेजिटेरियान नन भेजिटेरियान बेयाव गासैखौबो मोनजोबगोन बेयाव जोंहा आइटेम्स हिसाबैथ' जोंहा अनला दाउ ओमफ्राय बिथिं खारै ओंख्रि आरो बिथिं नारजि अमा आरो बिथिं सबाय साम' आरो बिथिं अमा बायदि रोखोमनि अमानि आइटेमखौबो जोङो बेलेग बेलेग आइटेमाव जों संनाय जागोन बेखौ जों खालामगासिनो दङ माखासे आरो बिथिं बेदर हांनाय बेदर सावनाय दाउ सावनाय आरो बिथिं फारौ सावनाय आरो लकेल दाउ बायदि रोखोमनि आइटेम्सफोरखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि नायालासिनोल' फैनानै नायफैनानै जुदि टेस्ट खालामनायोब्ला बुजिगोन बिनि टेस्टआ माबायदि बयखौबो जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय जाहाथे बयबो फैनानै बेयाव टेस्ट खालामफैनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा मैसो बेदरबो दङ आरो बिथिं मैसो बान्दार बिबु बेफोरखौबो जोङो मोनसे बेदरखौनो जों भेराइटिस आइटेम बेलेग बेलेग आइटेम बानायनानै जों जाहोनो सेस्था खालामगोन बे ओरैनो नोंथांमोना जिखिनि लकेल डिश जिखिनि खालामनो सानदों अमा थावख्रि जायफोर बिथांमोना जानो सानदों फैयोब्ला ओरैनो बेसेनखौ बेसेबांसो खालामजादों ओरैनो जों बेसेना बारा नङा खम बेसेनजोंनो नोंथांमोना जानो हागोन बेयाव अमा थालि दाउ थालि आरो ना थालि थागोन आरो बाखि हांसो खुसिया बेफोरखौ जोङो बेलेग जोङो एक्सट्रा माबा खालामनानै चार्ज बिदि ओंखामा ओरैनो मिरामिस हिसाबै जोंहा 120 लानाय जादों आरो गुबुन बेदर जायोब्ला रेटआ बेलेग बेलेग जागोन बेखौ नोंथांमोना प्रेक्टिकेलि फैनानै नायफैबानो जाबाय आरो खोनासंनानै नोंसोरो मोजां मोनगोन दामाबो जों खम बेसेनाबो खमानो जागोन बेसेन खमावनो नोंथांमोना गोथाव माने बानायनाय आइटेम्सफोरखौ जालांनो हागोन बेयाव आरो लोगोसे संनायजों लोगोसे सावनायजों लोगोसे आरो जों बेदरखौबो जोङो गोथाङैबो फाननाय जादों बियो जोंनि बे हटेलनि मोखाङावनो जोङो मोनसे डेस्क बहायनानै बेयावनो जोङो जिखिनि हायो जों गोदानानै फानदों जानायजों लोगोसे सोरबाया जुदि मोजां मोनदोंब्ला गोथां न'आव थांनानै जाहैनो लाना थांनो हागोन गोथाङाव जोङो बेसेनखौ 700 थाखा खालामनाय जादों बारा नङा बेसेना मानो होनबा जोंनिया दिनै जोंनि लकेला हाइब्रिदानो जोंनि 450 थांखायो आरो बियो गुबुन जायगायाव जाय जायगानिफ्राय लाबोदों जों बियो मेघालय सारांमा गवालपारा बिथिंनिफ्राय जों लाबोनाय जादों बेखौ कालेक्सन खालामनानै बियो गोजाननिफ्राय लाबोनायलाय बेखायनो जोङो माखासे बेसेनखौ एसे जोङो मिलायनानै ट्रान्सपर्टखौबो जोङो एडजास्ट खालामनानै दिनै लानो गोनां जादों बयबो फैनानै लांनो हागोन